खुलुमबाय गासैखौबो। आंनि मुङा विलियाम बसुमतारी आरो नोंथांमोनखौ आंनि बे इउटिउब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। गोबाव सम जाबायमोन बे चेनेलावहाय भिडिअ होयैया। आंहाथ' जेनेबा बिदि ब्लग भिडिअफोरखौ बनायनाय जाया नालाय, ओरैनो मालाबा बिदिनो मेथाइ बनायब्लाल' आपल'ड खालामनाय जायो। नाथाय आं दिनै सानबाय, आं दायो जिहेथु आबाद मावबाय थादों, बेनिखायनो आंनि बे आबाद मावनायखौनो जि एसे हायो आं नोंथांमोननो देखायनो होननानै सानबाय आरो। दा आं बेवहाय थाइबेंनि आबाद मावदों। दिनै आं हारसिं नङा, आंजों लोगोसे 2 लोगोफोर दंदेरो। गासै जोङो 8 बिगा गायदों आरो थाइबेंखौहाय। ओमफ्राय दा बेयाव माखासे गायखांनाय जाबाय, किसुमाना बेरबायबो। ओमफ्राय दायो बिलाइ बिदिनो खिलिहांबाय आरो। ओमफ्राय दिनैहाय जोङो बेयाव दिरुं सोंदों खुन्थियाव। ओमफ्राय बारा सोंनो हायाखै, आधाबो जोबाखै दाहालागै, दंबावो बहुद सोंबावनो गोनां। दा आं जेसे हायो आंनिफ्राय आं बे भिडिअखौ मोजां बनायनो नाजागोन। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। आरो माबाफोर सोंनो बा माबाफोर बुंनो गोसो जादोंब्ला कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरनो हागोन। दायो आं जेसे हायो नोंथांमोननो माबायदि खालामदों माबायदि खालामाखै जों बेफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो आं नाजागोन। बेनिखायनो जायफ्रा नायो अन्नानै स्किप खालामाजासे जेन भिडिअखौ नायो, आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। आं दायो नोंथांमोननो जोंनि बे थाइबें बारिखौ दिन्थिनोसै। आंनि उनथिं साहा बागान दङ, जोबोद मोजां खिलिगासिनो दायो बेबो। दा नोंथांमोन, आं जोंनि थाइबें गायनाया माबोरै जादों बेखौ नोंथांमोन आं दिन्थिनो दसे नायनो हागोन। किसुमानाव बेराखै, ओमफ्राय बेयो माने नैयाव माइरं इंखुर बेखौ होदों आरो। इंखुराव माबा एन्जरनि मुलि बा जायखिजाया एम्फौनि मुलि मिक्स खालामनानै जोङो बे इंखुरखौ होदों आरो, जाहाथे बेगरखौ जेन जानो हाया। दायो नै दंफाङा बिदि जाहांबाय आरो। किसुमानाव बेरजोबाखै, जेराव बेराखै जोङो थुफामनानै होदों। ओमफ्राय दायो नै बिदि बेरफिनहांबाय आरो। बिदिनो दंबावो, गोबां दङ नै। ओमफ्राय दा नैबेबायदि दिरुं जोङो सोंदों, नायनो हागोन। दिरुङा नैबेबायदि, जों बेखौहाय नार्सारियाव लानानै फैदों। बस्थानै लाबोदों जोङो, केजि हिसाब फानो आरो बे माबाखौ, दिरुंखौहाय। ओमफ्राय जोङो गासै 50 केजि लानानै फैदों, बस्ता मोननै। दा थोयोना थोआ नायनोसै आरो। दा बेखौ दिरुंखौ खाबाय थादों। गासै दायो खैथा लाइन जाखो? 1 2 3 4 5 6 7 8 8टा लाइन खाखांबाय। ओमफ्राय बाखि नैबे मोननैया आधा जानानै दङ आरो, बिसोर मोननैया। दा बिदिनो खाबावनांगोन आरो, गोबां दंबावो खानो गोनां, आधायानो जायाखै दासिमबो। आरो बैथिं माने गदाय गायनो होनानै बै लांदां नुनाया, साननैसोनि उनाव गायगोन बेखौ। प्लास्टिक खोबथ'वाखै, प्लास्टिक माने माल्चिंखौ खोबथ'वाखै आरो। ओमफ्राय आरो नैबेथिं फानलु दङ, बे लांदाङाव फानलु। ओमफ्राय बै बिथिं थास'बो दङ आरो, आसु थास', गिदिरबो फिसाबो। ओमफ्राय नै साहा बागान, माने जोबोद मोजां आरोना जोंनिया लकेसना। नैबे जों जेराव माने बे आबादखौ खालामदों, बोरै गोजौ बे जायगाया, आरो हायाबो मोजां। आरो जुदि सोरबाफोर नोंथांमोननि गेजेराव बिदि आबाद मावनो सानदोंब्ला नोंथांमोनहाबो मावनो हागोन। भिडिअखौ नायब्लानो जाबाय, आं फोरमायगोन नोंथांमोननो माबोरै खालामनांगौ। जायफ्रा रोङा आरोना, जायफ्रा रोङो बिथांमोनहाथ' जेनेबा बिथांमोनहाथ' मावबाय थाखायो नालाय, बिथांमोनहा मिथिखायो, रोंखायो।
जायफ्रा रोङा बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ आं नायनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बिथांमोनखौ। दा लोगोफोर, आं मानो बे थाइबेंनि आबादखौ मावखो नोंथांमोना सोरबा सोरबा साननो हागौ। फरायनाय जोबनाय लोगो लोगोनो माहाथो साख्रि मोनो, नङा होमबा? दा साख्रि बाख्रिखौ नागिरबाय थायालाफानो जेनेबा जि सम एसे मोनो बिमा बिफानिफ्रायलाय बेसेथो जाबाय थानो। दा बेनिखायनो गावनि माबा मोनसे गाव हारसिंनो माबा मोनसे इनकाम खालामनो होननानै बेफोरबायदि खामानिखौ मावनाय जादोंमोन आरो। दा बिदिनो आं एबारजों खोनथाम जासिगोन थाइबेंनि आबाद खालामनाया। ओमफ्राय फार्स्ट मावनाय टाइमावथ' आङो जोबोद मोजां माने इनकाम खालामनो हादोंमोन, ल' इनभेस्टमेन्टआव आरो। दिनै एबारनि जिथु थार्ड टाइम जिथु मावनाय जादों बेवहाय माने इनभेस्टमेन्टआ एसे हाइ जागोन आरो। मानो होनोब्ला हायाबो एसे गुवार नालाय। दा फार्स्ट मावनो आङो 1.5 बिगा मावदोंमोन, ओमफ्राय 1.5 बिगायाव आङो 35,000 इनभेस्ट खालामनानै आङो मर देन 1 lakhs बिनि माने आंहा लाब जादोंमोन आरो। ओमफ्राय दा बेवहाय जोंहा मथा मथि दायो बेसेबांखिनि मावनायावनो प्राय 70,000सोआ जोंहा इनभेस्ट जाबाय आरो। ओमफ्राय दायो बोरै जायो बोरै जाया मिथिथ'ला। जेब्ला फिथाइया थायनानै फाननो मोनगोन अब्लासो मिथिसिगोन बोरै इनकाम जायो। नोंथांमोना जुदि सोरबाफोर न'आव ओरैनो जनानै दङब्ला, हा हुफोर दङब्ला नोंथांमोनाबो मावनो हागोन जों जेरै मावदों। दायो लासै लासै बे दंफाङा देरलांसिगोन, बेनि उनाव फिथाइ थायसिगोन। मथा मथि 1.5 मासनि गेजेरावनो फिथाइखौ खानानै फाननो मोननाय जायो आरो, बारा गोबाव टाइम नाङा। आरो मास मोनथामाव टटेलि बेयो माने आबादा जोबो, बारा गोबाव सम नाङा। नायलांबाय थादो। आदसा दायो नै लोगो सासेया ओरै दिरुं सोंगासिनो। बिथाङा नुजाथ'वानो थारमाने, दंफाङा एसे देरबावथों होनना बुंदों आरो। ओमफ्राय सासेया क'क्राझाराव दंहैयो, बिथाङा माला सफैगोन मिथिया। बिथाङा एसे बेलेग प्रब्लेम जानानै दङ। दा जों सानैजोंनो बेखौ दिरुंखौ सोंबाय थाथ'दों आरो बर्थमान। खैदिन जों सोंखांगोन जों मिथिथ'ला बेखौ, एसे टाइम लासिगोन लानायालाय। मथा मथि सानसेयाव लाइन मोननै बा मोनथामसोखौ हायो आरो सानसेयाव। गासैनि बिदि 7ता सोंनाय जायो आरो लाइन मोनसेयावहाय। ओमफ्राय दा टाइम लासिगोन बियो, 10-15 दिनसो नांसिगोन बेखौ। बे हाया गावनि नंखाया, जों गावनि नङा, मालायनिफ्राय जोङो बेखौ कन्ट्रेक्टुवेल माने बेसिसाव लादों आरो, कन्ट्रेक्ट सिस्टेमाव। ओमफ्राय जोङो बेयाव बोसोरे माबा मोनसे हरनांगौ आरो मालिकनोहाय, बिगा वाइसआव। दा नायनोसै बोरै जायो, नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो। आरो बे थाइबें आबादखौ मावनायाव नोंथांमोना माबायदि मा खालामनांगौ आं नोंथांमोननो एसे फोरमायना होनि। फार्स्टआव जोङो बे हाखौ ट्रेक्टरजों मथा मथि 5-4 एवहोदों। मानो होनब्ला बेयाव सिगाङाव सोरबा माने बेयाव फानलु गायनायमोन आरो। ओमफ्राय जोङो बेखौ दाना लाबानो डाइरेक्ट ट्रेक्टरजों हालेवहोनानै, बेयाव लराबो गोजौथारमोन नालाय, एवफुजोबनानै आरो जोङो समान खालामनानै बिनि उनावसो जोङो बे लरखौ बनायफामदों। ओमफ्रायो लर बनायनायनि उनाव जोङो बेयाव बे लराव आन्था जोङो हासार होनानै बे माल्चिंखौ खोबदों आरो। दा हासार होननानै बुङोब्ला जों मा हासार होदों बेवहाय आं माखासे फोरमायनानै होनि। जोङो बेयाव इउरियाखौ होनाय जायाखै, बेयाव SSP होदों, MOP, DAP। ओमफ्राय बिदिनो एम्फौनि जाहाथे माने हा सिंनि एम्फौफ्रा जेन थैयो, माखासे बिदि हासारफोरखौ होदों आरो। ओमफ्राय जेब्लाना जोंहा बे दंफाङा एसे देरबावो होमबाना जोङो बेयाव हासारखौ होबावनाय जागोन। मानो होनब्ला बे फार्स्टआव ओरैनो बेसेल दस हिसाबै फार्स्टआव एसे होनाय जाबाय आरो, बारा होनाय जायाखिसै। उनाव जोङो बेखौ प्लास्टिकखौ बे माल्चिंखौ एसे बोखारनानै नैबे जिङाव सारनानै होगोन आरो, जेनेबा नैबे जिङाव। डाइरेक्ट जोङो दंफाङाव होनो हाया, मानो होनब्ला जोंहा दंफाङाव हासारा डाइरेक्ट नाङोब्ला दंफाङा खामर'यो आरो।
ओमफ्राय दंफाङा थैगोन। दा सोरबाफोर जुदि मावोब्ला नोंथांमोनहाबो नायनानै सोलोंनो हागोन। गाव गावनि हा गैयाबाबो मालायनियाव ओरैनो गारना दोननाय हाफोर थानायफोरखौ बिनानै जुदि मोनोब्ला मावनो हागोन आरो बेबायदि जानानै दं। हाजोआबो बारा गोजान नङा लोगोफोर, नैबे आन्दो जादों। बे औवा बारिया गैयाबानो आरो बोथोरा एसे साफाबानो नुहुरो हाजो खाथियावसो जों आबाद मावनाया। अखा हायाबा खिन्थु जायगाया बिराद खरान जायो। दायो अखानि बोथोर नालाय बेनिखायनो मावनो हानाय जाबाय आरो दायो बेयाव। अखा गैयाब्ला हले सेस जागोन, बेयो रानख्रबजोबगोन। दा बे मालसिंखौ मानि थाखाय होयो होननानै बुङोब्ला, बेयाव मालसिं होआब्ला नैबायदि हाग्राफ्रा रज'नानै माने बे आबादखौ गाज्रि खालामो आरो बेनिखायनो हाग्राया रज'नो हायिनि थाखाय बे मालसिंखौ होनाय जायो। दा दायो नैबे गेजेराव हाग्राफ्रा रज'लाबायसिगोन आरो दायो हासार गोलैबानो, अखा गोलैबानो। बिदि मालसिं खोबोब्ला हाग्राया बारा रज'नो हाया। थायफा थायनै रज'यो, बेखौलाय जोङो आखाइजों फुनानै गारनो हायो आरो। नैबे औवाखौबो बायनो गोनां जादों। औवाया बे खाथियावनो दंमोन, नैबेयावहाय सुबा मोनसे जोङो दानदों आरो। खैथासो दङ जोङो बेखौ मिथिला, जायखिजाया सुबा मोनसे दानबाय। बैथिं मथ'दे बेयाव दोखांनानै आग्लायगोन आरो बे औवाया। आग्लायबाबो जेबो नङा, नेक्स्ट टाइमनि थाखाय जों बाहायनो हागोन, दोननो हागोन आरो बाहायनो थाखाय। आरो मा फोरमायबावनो दङ? दा लासै लासै माबा नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन र'। एसे खाबावनो दिरुंखौहाय। बोरै मोनदों नायनानै नोंथांमोनहा कमेन्टआव एसे फोरमायहर। आरो सोर साबैसेया नायगोन, सोर मा बुंगोन, आं बेखौबो मिन्थिथ'ला। अब्लाबो आं दिनै फार्स्ट हिसाबै मोनसे ब्लग बायदि ओरैनो ससे बनायनानै होनो सानबाय आरो, नायलांदो। दा लोगोफोर, थाखा फैसा खामायनाया एसेबां इजि नङा। खस्थ' खालामनो गोनां जेरावबो, गासैयावबो खस्थ' दङ। खिन्थु बेलेग आबादनिफ्राय बे थाइबें आबादाव बांद्राय बिदि खस्थ' गैया आरो। खस्थ'आ थायो, जेरावबो थायो, खिन्थु बेलेग आबादनिख्रुइ थाइबेंआव एसेब्लाबो खम। दा फार्स्ट सोरबाफोर जुदि खेथि खालामोब्ला बा आबाद खालामबायोब्ला नोंथांमोना थाइबेंखौ गायनो हायो फार्स्ट हिसाबै। मानो होनब्ला बेवहाय बारा इसेबां खाथनि गैया। आबार लानायाथ' लानांखागोन, गासैखौबो आबार लानांखायो। दा होमबाबो बेलेग बायदि नङा आरो, एसे इजि जाहैयो। फार्स्टआव एसे प्रब्लेम मोननो हागौ, उनाव मावलांबाय थायोब्ला इजि जालाङो। फार्स्टआव आंबो बिदिनो प्रब्लेम मोनदोंमोन गोबां, माने बिदि मावफेरनाय जायामोन नालाय। थांनाय बोसोरनिफ्रायसो आं 2023निफ्रायसो स्टार्ट खालामदों बिदि मावनायखौ। बिदि जे माब्लाबाबो बिदि खामानि मावफेराखैमोन आरो, उन्दै उन्दै बिमा बिफानि सायाव मोनजानाय नालाय। दासो जेनेबा बिदि मावनानैसो आइडियाखौ मोनलांदों आरो। होमबाबो फुरा टटेलि जोङो रोंजोबनाय जायाखै, मोनथिजोबनाय जायाखै। किसुमान रोङिफोरखौ जोंबो सोङो गुबुननियाव। लोगोफोर, आं दहाय नोंथांमोननो नैबे बुस्थुखौ होनायखौ दिन्थिनाया, बे जेनेबा बेगरखौ एन्जरा जाबाय थानायखाय जों होदोंमोन आरो। दा उग्रपन्थिखौ जोङो मोनहाबाय, नै बेनो उग्रपन्थिया नै फुंलायलायबायमोन बेसेरा। बेबा मबेनि उग्रपन्थिमोन। होनाया खामानि होदों। दा बेबा खैथासो बिदि थैना दंबावो मिथिला। जुदि नोंथांमोननि थाइबें बारियावबो जुदि एन्जरा बेगरखौ जाबाय थायोब्ला, इंखुराव एन्जरनि मुलिखौ मिक्स खालामनानै नैबेबायदि एसे एसे एसे, बे बांद्राय जादों, एसे एसे होबाबो बिनिफ्राय खमसिन होबाबो जायो। एसे एसे होलांनो हायो आरो। नै उग्रपन्थिया।
लोगोफोर जोंहा दिनै खामानि मावनाया बेसेयावनो जोबथ'बाय गासै 11 लाइन कमप्लिट जाबाय बे दिरुं सोंनाया आरो खैथा दंबावो 38 लाइन बाखि दंबावो बोरै मोनखो बोरै माखो आं मिथिला नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्टफ्राव फोरमायहरदो भिडिअ बानायनाया जादोंना जायाखै बनायफेराथ' बेफोर माखासे थानायफोरखौ गाबोन सोंफिनसै गाबोन खैथा हायो